Guys, जोंहा नै सेमोनसापुरि साइथिनावहाय बेरायनो थांनो नागिरदों। सेंग्रा सिख्लाफोरा सेंग्राफोर नायगोन, आङोहाय सिख्लाफोर नायगोन, गावबागाव सासे लाहैगोन। नायलांबाय था दे। बरिया हिप सेंग्राफोर मिसिं सिख्लाफोर दङ दै खिन्थु लाजिलायलाङो रायलायनोबो रोङा, गोसोफोरासो गुरु मोनबाय थायो नुबाथाय। आयौ बाला सेसलै होमबा गरम जाबाथ' लांखागोन, गरमबाबो कम्बल जोमबावगोनसो। कम्बल जोमगोनब्रा कम्बल माबे ओइथिं बहा थांनो नागिरदों? मेखेला दख'ना गाननानै ना अग्रं दख'ना होनोथाय नोम्फानि बस्था। A few moments later. थांगासिनो Hello guys. Hello लोगोफोर, नैबे जाबाय सिलाफोथार हाजो, ओरैजाय नै हाजोआ बे आरोना।